बोसोराव गोबां ईद हेफाजाब खालामनांगौ मखल दिनाव 10,000 मत हेफाजाब ना अरावो जे को खालामनानै नों बो खोना ईद हामिया अब ईद बुजोते हामिया बाबु क्लास दा ना मिस क्लास दा या फार्स्ट क्लास दा बो हाबसे बना मारि पाप मुख्य बाबु क्लास नजाग्रा फार्स्ट क्लास थै सेकेन्ड थै फार्स्ट क्लास नि थै परे दा अब मटेरियल या खाबे ईद नरक नोगै मन खाना अब अपने ईदा से हामिया राग न मजबूत न हाइफानो अब बाबु क्लास अरने लुकुरंने खुति कक के अब न फार्स्ट क्लास ईद एखाबे मटेरियल तामुं यूज खाया तामन बग बाबु क्लास ता केसे कक अरावो जे पापलिक रो फायै सामुं मथागदि अ ईद बै सामुं थाखादि मला बसे खुबु सामुं तो मथागदि तो नि खाया माने ओ ईद ता थेबादि सिमिन सेकलां जोंनि बर'नो जे चालावनाय खा मिथिबा चालावखौ बाबु क्लास न थेफायो ईद का न थेफानाय सुबुंखौ बिचारो बर' हास्तनि तिप्रासा आमचानि लुकुरकनो गाहाम हामग्राय सेबसाबुरनो बागै बबाग्रानि नाहारमुंबा टिटि एडिसि डेभलप लाइजानि बागै गेटा तिप्रालेन मान्या सानिनो अ तिप्रासा रकनो बुनि बसुंबाय बाक्सानो कुसुगो कासुतुन हनै नाहारमुं वाहान सुमु गाहामबाय एडिसि आमचानि ग्रों थायनो दालबिदा लुको हामग्राय सेबसाब याफुंजाक तगो केबा गोबांमा जरावनो कक सिलजामुं याखैबा रांसालायमानि कक थायो अब हाइकेनो आइना हाय रांसावै ईद हामियाबाय साबजुनाल तथा तांजाकमानि कक्सिलचा जाका हाफेरे गामिनि बिचन्दरिया मुंगै खरकसानि बखाक्तै बनि कक्सिलचा मुं आमचानि साबजुनाल तांजाकमानि अब जायखे तांजाकलिया अब देहायनो पातिम कासेपेका दैमदु साबजुनाल हाबानक बाय खबजा हाफेरे गामिओ अ साबजुनाल तांजामा तैनै जों रांसालायखा हायकेबा गुबै दा रांसा जाका ताम सायखनारका आमचानि बिचन्दरिया नानिदि सिन बांफलिओ हापांनि ताखुताय बहुत नरने बुसकांगो आं कक्तमा थुमनायनो सायमानो दिनै अ थायो हायमानि हिंगाय गामिनि बर'लक अथाइनि कमा सिनेमुं हाफेराय गामि हाजरा अरव क कालायमानि बाबु क्लास ईद तामनि यूज खालाय एक्सटेमिट तमुंग न फार्स्ट क्लास रमजा तंखाय नाम्बारि रमजा तंखाय मटेरियल लेखाबे ईद अबन क कालायमानि खरक नै आनि न खरनो थांखा ब्रक मिया हाथिबो मालाय माने यागलो हाथिबो न ब्रक कमप्लेन खालायगा जे नोंथाङा फायो नै फायदि जों कक्तमा थुमनाय रक लुकु बायसनाम जागमानिबा लुकु थाङै साइके मा फायो नुगै मान तंखाना अरा बबाग्रा बाय तुइदुल जाग तिप्रा मथा एडिसिबो पावर फाइमनि यागलो साइमिया बने ग्रेटर तिप्रालेन अबस जति तामलाय दंगा इंदि जों तिनि कक्साया फियाबा मेन मुद्दा खाय आबो रांरि नक हुक लेट्रिन टयलेट ऑफिस कासारि उन्नयन उनो असकां ग्रेटर तिप्रालेन ना हालायग्राना तिप्रालेन मायानि सेकां ताइबो कटर ना हालायसिनाय आबो तिप्रा मन्त्रनि सानु गाखाय ताबुक जे नुकजागमानि सानै जे तंलायो न बले हामबाय तिप्रा सरबा यक सामा मुसुंखा आबोनि सेकां बानचिने लामाबो नांगौ हनै बबाग्रा बाय तिदुल माने बिसिंतैनो क्रं हास्तेनि एडिसि आमसायो बरगनि जे जुनाल साब जुनाल अबो हाइके हामग्रायनि बागै हाबानक तांलायो गोबांमा स्किम रखबो प्रोजेक्ट रखबो कतालबाबे निर्माणंगो सामजागो फेबा कमप्लेन क्रं थायो न फायो गुबुन जागाव ईद नरम ईद हामिया लो क्वालिटी हाजने साखि जाया दैसारि जाया सात अबहायनो गोबांमा थिक अबहायकेनो अरबो ककालायमानि केसिसा जोंसिनि क्यामेराबो तिसाबानो नरने बसकांगो तोबानो अरबो सामुं लुइतंगो सामुं चलि उइतंगो जों बिसिंनि सामुराव बसुक मजबूत बसुक स्ट्रं जों अबर नायलेनो बिसिंनो हाबलायन जों बिसिंनो सकबायखा खाबानि जाखदा खुक्सं अब मटेरियल याखाबे ईद नरक नगै मन खाना अब अपने ईदासे हामिया राग न मजबूत न हाइफानो अब बाबु क्लास ईद गाखाय अरने लुकुरंने खुक्ति कक के अबनो फार्स्ट क्लास ईद याखाबे मटेरियल तामुं यूज खाया तामन बग बाबु क्लास ताबुक एक्सटेमेटो जे रमजा तमनि अबनि मते अरबो तमुं थेफा जागिया हंकाय फिया बाबो गताला हनै वानसुगैनो हारजागनाय हंकाय कुकुबुइनो सितेतै फार्स्ट क्लास थेफाया मिक्स क्लास बाबु क्लास तमुं अबो हाइके थेफाय जांखा हंकाय अबो हंकाय कुबुइनो गताला हनै रमजागो अरबो प्राय 10,000 सामथिं याखाबा कासाकासि ईद यूज खालायजाखा बाबु क्लास ईद अबनो रोगसावैनो जों नरने बसकांगो माफायमानि खाबानि दाखुताय बुखुक्सं जों कन्ट्रेक्टर साबो आयु इंजिनियर साबो बो
jobo ki junal habanok ne bukhakti tangjak sub junal te tangjak जों आयंगो चेरलायनो थांलायनो ओ बाबु क्लास 8 जे थाफाजाक मानि अबनो जों नरने बुसखाङो तबखा बिल्डिं तो बिल्डिं मजबूत दुतला फाउंडेशन अबो दुतला फाउंडेशन पिलार दुतला सामुं चेनिबो दङ पियाबा अरबो लुकुरंनि खावो किसे मिथिक बानि बागै सरासरि न थाङै साइगाबरो जों काम मथागिरिखा याका सामुं मथागिरिखा लुकु हामक्राय जनकलानि बागै सामुं फाइमानि तामनि बागै मथागलाय कुकुबुदा ओ बाबु क्लास और इउस खाइके थैनां भबिष्यत कुवागै थानो अफिस हाबानक दिन सेबरक फायै हाबानक नि सामुं तां तंफुर कुवागैरक जदि लागबानो आरि लाइखाय अबहाय दुर्घटना घटिया सिगां पाति यानि सिगां अबनो कासनानि ठीक दङ बेले हामबाय जे लुकुर कमप्लेन खालायनोबो जों ताइसा अ लुकुर बयबो मालाय लांगनो दिनै सरासरि बने खुक्तिबो खालामलांगनो नारक मानजि दं जोंङो सामुं खालायनाय खरकसा ताखुक बाय मानलायखा बबाय कक्से सालायनो कर्म तो खायनो नांगौ हास्ते गोनांनो कर्म खालायो पुइला नों बुं साग्रादि Ani mungke sami lebrum नोंबो कामिनि ang kumulang kataparan और हेड मिस्ट्री दा रासमि जुगालि दा Rajmistri kai. बिसिबो सोगोनखा Ang Rajmistri kai mani अरबो जे को खालायमनि नोंबो खाना इ थामिया अबो इ बुजते हामिया बाबु क्लास दा मिस क्लास दा या फर्स्ट क्लास दा बबो हाबसे बना मारि मा Nike babu kelas sanjakta first class sai second ta iko first class ni sai pore ta नों साइमा माने जे 11 बोसोर धरे सामुं खालायो राजमिस्त्री अबो हायबा बिल्डिं आगिरबो तांना फाइया tang phagi कोनो कमप्लेन करे ene on jagaro ko ta ase complaint phaya sing khai ma agi khai ma jagaro ko ta कन्ट्रेक्टरले साबो नों साइदा निखुमा साइदा बेनि साबो बजागानि बुम साइदा mane address ke semiya ta mung ke semon ta omit ni dakta din mung ke ngake हेड मिस्ट्रीले साबो headmistress ni kan ke kaisa mane thok bosoni bo ke din bung ke siras angke bo bini nogo panda kalbari tongone nogo thangata सालबोसे खाना सामुं खालामनो जों दिनै बाय सात आस्ट दिन ने हापानाय बा इनके 9 दिन थाखाता पुइलानि सिमना सामुं से हानि के जों खाया हानि सिम के जों दाबो बो गाथिनि बाबो सिम सिखाइखौ गाखाय अरबो बाबु क्लास 8 बाय सामुं माता खाना रना बाबो क्लास ताकु बैसिन कक साका बाबु क्लास 8 बाय बर सामुं माता माने आबोथ कुबुय पियाबा ताकेसे कक अरबो जे पापलि रो फायै सामुं मथाक दै अ 8 बाय सामुं ताखारि मला बोसे कुबुय सामुं तो मथागदि तो नि खाया माने ओ इ ताथेपादि सिमिन साइक्लां ताइको माने ओ इ थामिया हाइरै खर बोसे फाइबर इको हाइनो खरचा रंनो फाइ साइथांगो अ कामिनि ना ओ कामिनि न चलो आंबो सिनिया बा बेनि खुक्ति बसुं मानखा खरकसा खरक नै कामिनि जे बारजाबो तंनाय रक बरक नै खुक्तिनो आनि थानि बो बरक कक दुबाय करक माने यागलबो आना सं थांलायै हातिबो मालायै कमप्लेन खालायबो माने बेनि खुक्ति मानखा बाबु क्लास 8 थेबा जाखा अरबो जों बाबु क्लास 8 थेपाय जामान अबो हाइ बिल्डिं सगो जों चेयर लायनो नांखाय इंजिनियर मकि बो इंजिनियर नै तुइदुल मुमाय सामुं चलिबि दं आयु साबो जों अबर चेयर लायनो पाइथागो जों ताबुक अ जे कमप्लेन खालायनाय बरक बेनि नगो थांलायनाय बेनि बबायसिन फोरोंलायनाय नरने बुसखाङो बरकि सेटिफाइस दा लुकु हामग्रायनि बागै जे एस्टिमेट फर्स्ट क्लास रन तंथानि अरावो जे बाबु क्लास यूज खालायजामोन तिनो खादुलाय माने तमुं सेटिफाइसिया अबो सामुं खालायलान फासिंगो थैनां भबिष्यत गवागै थांनाय जाथोंखाय आबो कासुनानि खरां दिसानि जतनि राइट दङ अ डेमोक्रेसि कान्ट्रि इंडिपेंडेंट कान्ट्रि बो जों अबो हाइकेनो क्रं थाइनि मांग्लितो बो मानजि दं खापांनि ताखुताय बुख्रं जों ताखु बेमालायखा अरावो कायसा एडिसि हापांनि बखाक्तै साबजुनाल हाबानक थांजाकमानि ककालायमानि एक्सटिमेट कच्छ तामनि बागै जे सुइजाकनि मते जे हेफाजागनि मते हेफाजागिया अब बबहाय बेनि खुक्तिनि खालायनो जों थाङै फैगा सामंगबो आरो जों बाबु क्लास नुखा बाबु क्लासनि कगना खालाय फेमानि आबना कारिबो बबाय मिया हातिबो मालायका हातिबो न बाना कमप्लेन निबानि यागलो
tini singor thari ma phege bin nin bung saga dara puila Subin Chandra Ria kami ni bung tam Bileham kami acha bobo hai tamo buzur di hamya nang mokol bai nokha sing motu sei tu bukha bobo hai no ne khai mi thik ma tongaro Sini kami ti ke babu kelas it tefa thanio kami ti bo orok tefa nang ke kaham it na tefa na go busu kabang it theba sakna nang mokol Sini ora 10,000 motara tefa jakna gano ne kami ni boro sa sa kata yo bono ta theba si din Jung kaisa kaini ke sala salai ka ko jaga malik bai so khna jung salai ka mono ta tefa si di boro tam hin dabo borok ke sawo omo kaisa tefa jakba tefa na hi sata motha gi abono theba si din chau e muthakli ya tefa is to kha ta bu solin dong na solai to kam kha nang ADC administration yakha ba hapang borok no je administration wo tongnai rok chalnai rok hapang chalnai rok borno bobo hai no ne khai mi thik ma kok sana musung Sini borok no je chalo ne kha mithi ma chalo ko babu class ma tefa yo it ka ma tefa na chung ko kusaro borok na ADC administration yakha ba je kopena no kok saro Godbelo chung ko kusaro babu class na tefa yo tam sing kamda mo Subin Chandra Ria Sini takuk Subin Chandra di yang ne khukti khanai man khana khabani da khata bukhuk song ADC administration no je tongnai rok yakhaba je শাসন khlai tongnai rok borno no bo সরাসরি তিনি যারা হাবানক নির্বাক khakti kokosajak babu class 8 yakhaba material na bondo khlai di kaham I thepa di estimate cost ni onujai orobo samung cholnani anthun obo haike na bini khukti kok chung taibo obo haike hasteni krung krung thayo thangai je luku hamkrani bagai samung tangi tongjakmani obo tamoni bagai obo haikai estimate cost ni onujai samung khlaijaya chung obo rok buti salainai nong ne bwskang mabli to nai khulumkha